बुहुमाव दिनै गोसारगासिनो दङ जे थारैनो BPFआ मा एजेन्डा लानानै खामानि मावनानै देरहाखो ओमफ्राय UPPLआ मा एजेन्डा लानानै खामानि मावामोन आरो मानि थाखाय जेनखो सिगाङावनो आं बुंग्रोनोसै BPFनिखौ आं बुंनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बे BPF राजखान्थि हान्जाया दिनै सिंगल लार्जेस्ट 28टा सिटआव दिनै मानि थाखाय देरहाखो आरो दिनै इसेबां गाज्रियै पृथ्वीराज नारायण देबनेसनाय बायदि इसेबां गाज्रियै दिनै UPPLआ मानो जेनखो सिंगल डिजिटआव थाफैगोन होननाय लेखायाव जेरै सौफैबाय दिनै 7टाल' सिट देरहानो हाबाय दा नोंथांमोना नायदो BPFनिफ्राय बिथांमोना माबा लादों जे बर' भटखौथ' बुंनांखाया बर' भटआव मोनफ्रोमबो नोंथांमोना पलिं स्टेशनाव चेक खालाम बेवहाय UPPLनोनो बांसिन होजोबदों नाथाय बर' भटजों देरहायाना मालाबाबो देरहायो नामा बर' भटजों माब्लाबाबो देरहाया जाय राजखान्थि हान्जाया गुबुन जेरै बांसिनै स्पेशली मुस्लिमफोरखौ जाय बांसिन भट बोनो हागोन बै हान्जायानो देरहागोन बे आरो मानोना जोंनाव जनसंख्याया मुस्लिमफोरा बांसिन दङ दा BPFआ जाहैबाय मा बिथांमोना दङ मोनसे उलेमा मोनसे BDC काउन्सिलनि मोनसे बिथांमोना गठन खालामनानै होदों आरो बे उलेमा मुस्लिमनि मोनसे काउन्सिला बै उलेमा जे अर्गानाइजेसना बिसोरो फुरा मुस्लिम बस्तियाव थांनानै बिसोरो खामानि मावदों प्रतिश्रुति होदों आरो बेबायदिनो दिनै फुरा मोनफ्रोमबो नोंथांमोनहा नाय मुस्लिम माबायावहाय जेराव 1000टा दङ 1000टा भट दङ बबेबा पलिं स्टेशनाव बेवहाय 800आनो 900आनो गासिबो BPFआव जोब अब्ला नोंथांमोना सिन्था खालामनानै नायबा नुगोन दा बेनिखायनो बिथांमोना जों दा मिथिबाय जे माखासे सर्सनिफ्राय BPFआ मुस्लिमफोरनो साबा EM होनायनि माबा लादोंमोन नङा होमबा साबानि गेजेराव सासे जेनबाय श्रीरामपुराव जेनबोबाय आरो दा बेखौबो नमिनेटेड EM बा MCLA होनांगौ होननानै दिनै डिमान्ड खालामबाय मानिफ्राय उलेमा फाउन्डेसननिफ्राय उलेमा अर्गानाइजेसननिफ्राय दा बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोनाबो ससियेल मिडियायावहाय प्रेस मिडियायावहाय नुखाजोब्बाय आरो थारमाने बे जाहैबाय बे प्रतिश्रुतिनि थाखाय मुस्लिमफ्रा फुरा थाद'नाय गैयै खामानि मावबाय आरो बिसोरो एकगत जाबाय ओमफ्राय एकगत जानानै माबाखौ बुंबाय आरो आं मास मोनसे सिगांनो आं बुंखादोंमोन जे आंनि लोगोफ्रा बुंदोंमोन मुस्लिम लोगोफ्रा बे आउट अफ BTCनि मानसिफ्रा गासिबो हाग्रामाखौ रायलायखायो आरो बिथांमोना बुंदों ओइबार मुस्लिमफ्रा मोनसे माबा लाबाय जे BTCआव जायखिजाया राहायै सिंगल लार्जेस्ट मेजरिटि खालामनानै BPFखौ सरकार दाहोगोन होननानै बुंदों बिथाङा ओमफ्राय आङो इलेक्सननि जायैनि मास मोनसे सिगांनो आं लोगोफोरनोबो खिथादों जे बिदि बुंबाय बिदि होनबाय माने मुस्लिमफ्रा जामारगोन नामा गोबां मानसिफ्रा फोथायनो हायाखै बे सम्भबना नङा खारन मुस्लिमफ्रा बयजोंबो दङ नङा होमबा जा खारन नोङो जायफोरनि मौलाना मा होनो जायफोरनाखि मस्जिदाव जिरायो मस्जिद माबा खालामो बिथांमोनाबो दिनै BPFजों दङमोन होमबाबो होआखै जाहोना मा गोबां खोथा थादों दा बेबायदिनो बिथांमोना प्रतिश्रुति होबाय साबा जेनेबा EM होगोन नङा होमबा दिनै निश्चय बेखौनो डिमान्ड खालामबाय बिसोरो खामानिबो मावना होबाय नालाय दा डिमान्डआ खालामखानांगोन बिथांमोना खालामदों दा बेनि थाखाय मुस्लिमआ भट होबाय जानो हागौ आरो सिङाव माबा मोनसे खामानि थाबावदों जानो हागौ माबा मोनसे प्रतिश्रुति होबावदों जानो हागौ नङा होमबा जायनि फलाव मुस्लिमफ्रा दिनै फुरा सिंगल मेजरिटि हिसाबै BPFखौ देरहाहोबाय BPFखौ देरहाहोनायाव माइनरिटिफोरनि फुरा स्ट्रं मोनसे आखाइ दं मिथिबायना मानोना जाय समस्तियावहाय मुस्लिमफ्रा बांसिन दङ बे समस्तियाव बिथांमोना देरहाबोजोबदों बिसोर BJPनोबो होखाया BJPनोथ' होखायाखा मुस्लिमफ्रा मुस्लिम भटखौ मालाबाबो BJPआ मोनखाया मोनगोन साफा सानै जायफोरनाखि ओंखारदों बिसोरनि थाखायल' बिसोरल' मोनगोन आरोखि बे आरो बार बाखि मोननो हाखाया बे आरो ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा राजबंसि आरो एबा गुबुन अन्यथा राजखान्थि बै मोनब्रै जनगोष्ठीफोरनो STनि थाखाय नो अबजेक्सन जेनेबा BTCआव हरगोन आरो बेनि थाखाय ST खालामनांगौनि खाथिराव खामानि मावगोन होननानै इलेक्सन इस्ताहाराव लिरनानै होबाय BPFनिफ्राय बेखौ नुबाय लोगो मालाय बेनिखायनो गुबुन बै राजबंसि आरो गुबुन माबाफ्रा जायफोरनि नाम मेनसन खालामदों भाई बिथांमोनहाबो दिनै ST मोननांगौनि खाथिराव BPFनो भट होबाय खिन्थु सरकार दानि उनाव मावगोन मावा बे उननि बाथ्रा थेवब्लाबो बिथांमोना इस्ताहाराव लिरदोंथ' इस्ताहाराव लिरबाय बिथांमोनाथ' सिगांनिफ्राय बुंबाय थादों नाथाय दिनैसिमबो साक्सेस जायाखै बे हयथ' बिसोरनाव माखासे पलिटिकेलि माबा मोनसे बिथांमोना प्लेन खालामबाय गेम गेलेबाय थारमाने बिसोरजों बै अन्यथा गुबुन जाथि जनगोष्ठीजों दा बिनिखाय बिथांमोना मेजरिटि मोनबाय
बा बै अन्य जायफोरखौ एसटि खालामनो डिमान्ड खालामदों बिथांमोननि भटखौ बिथांमोना बोबाय लाबाय आरो बेवहाय बिथांमोना मोजां भट मोननानै दिनै फुरा सिंगल राजेस देरहाबोनो हाबाय आरो बिनि अनगायैबो गुबुन माखासे गेमफोर गेलेदोंबो जानो हागौ नङा होमबा सिङाव गोबां खोथा होनानै फैदों बे बैसोर जाथि जन बैसोरनि संगठनफोरजों रायलायदों इउथ्सफोरजों रायलायबाय जेनेबा नङा होमबा खारन दिनै बेखौथ' जों मिथिगौ मोनफ्रोमबो पार्टिया बिपिएफआबो इउपिपिएलआबो जाथि गुबुन गुबुन जाथिफोरनि माखासे सेल दङ आदिबासि सेल दङ जेनेबा राजबंसि सेल दङ मुस्लिमफोरनि सेल दङ बेबायदि बेंगलिफोरनि सेल दङ बेबायदि गरखाफोरनि सेल दङ दा बेफोर जों खारनानै गावबा गाव लाइनाव खारनानै खामानि मावबाय आरो बिदिनो गोबां माखासे सिङाव खामानि थाबावनो हागौ जायनि फलाव दिनै सबसे लार्जेस्ट सिमाङावबो नुफेरै सिमाङावबो सानफेरै बेफोरबायदि भट लानानै दिनै बिपिएफआ देरहानो हाबाय मिथिबायना दा बेबायदि खामानिखौ जोंना माबाफ्रा मावगोन ना मावाखै जेनेबा इउपिपिएलआ मावगोन ना मावाखै बे थाबाय नङा होमबा दा फैदो दाना जों इउपिपिएलआ मानो जेनखो दाना इउपिपिएलआ मानि थाखाय सिंगल डिजिटआव सौफैखो दाना बिथांमोना गोबां खामानि मावदोंमोनब्ला मानो बिथांमोननि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा गनायदोंना मोनसे कुइसन सिखारा होमबा दिनै नोंथांमोना नायदो बर'फोरनि गेजेराव मोननैसोना 22 माखासे जायफोरखौ बर'फ्रा बाहायो जायो बेफोरनि माखासे जिआइटेक खालामबाय हयथ' बाहाय गुबुन जाथि हारिफ्रा मेगन सादों मोजां मोनाखै बिटिसि आवहाय नलेज फेस्टिभेल खालामनानै बिटिआर हालामनि बिटिसि हालामनि माखासे माबाफोरखौहाय माने गोरों गोरा खालामनायनि माने गियान बुद्धि खालामनायनि राहा लामाखौ लाबाय बेखौ हयथ' गुबुनफ्रा गिदों हा बिदिबा जों बर'फोरजों हानाय नंला साननानै बिसोरखौ बोख्लायनांगोन साननानै बे पार्टि जाय पार्टि बेफोरबायदि इनिसिएटिभखौ लादों बेखौ बोख्लायनांगोन होननानै हयथ' बिथांमोना माखासे पलिसि लादोंबो जानो हागौ ओंखायनो बेखौ खालामहोआखै दिनै नलेज फेस्टिभेल जाबाय लिटारेसि फेस्टिभेल जानानै थांबाय जोंनि गेजेराव खिन्थु मेलाफोरबायदि गिदिरथ' खालामाखै बे मोनसे थांबाय फारसेथिंहाय जों ओरै जों नायबावदो जोङो बागुरुम्बा जोंनि बर' मोसानायखौहाय माने वर्ल्ड रेकर्ड माने खालामनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन नङा होमबा प्रदिउसार होनाय बायदि नाथाय बेखौबो हयथ' बिथांमोना गिनाय दं पलिसि दङ बिसोर सरकार फैबानो डिमान्ड खालामबावगोन बेनि थाखाय बिथांमोना गिबाय फारसेथिं दुरुन काप खुनु बेला बिटिसिआव जाफेरा दुरुन काप दिनै बिटिसि फैनाय लोगो लोगो दिनै जानानै थांबाय खेबनै नङा खेबथाम नङा दिनै जानानै थांबाय दुरुन काप क'क्राझाराव जानानै थांबाय अब्ला बेफोरखौ गुबुन मानसिफ्रा माने गिनाय दङ बिदिबाथ' बर' जनगोष्ठीफ्रा गेलेनाय आयदायावनो होन हारिमु आयदायावनो होन सोलोंथाइ आयदायावनो बिराद डेभेलप जासिगोन अब्ला जोंखौ गादबसिगोन बेबायदि मोनसे गिनाय थाबाय बिसिनाव ओंखायनो बै माखासे एक्सपार्ट मानसिफ्रा माने कनस्पिरेन्सि खालामनो जानो हागौ पलिसि खालामनो जानो हागौ बिसोरखौनो बोखायनांसिगोन इउपिपिएलखौ होननानै बैनि अन्य गुबुन जाथि मानसिफ्रा हयथ' बिपिएफजों थाबाय आरो दिनै प्रमद बर'आ स्पस्ट बुंखादोंमोन बिटिसिआव ब्लाड सिटखौ लुबैया आरो बेफोर इभिकसन खालामनायखौ खुनु मोनसे लाइ होआ इभिकसन खालामनांगौ दरखार गैया खालामला बेबायदि खोथाखौबो माबाया होनदोंमोन बिटिसिनि चिफ बै समनि प्रमद बर' सारा होनदोंमोन नाथाय होमबाबो गुबुन जाथि जनगोष्ठीया मानो गनायनो हादिया मानो हायाखै गोबां कुइसन सिखारो गोबां कुइसन दं सिङाव थेवब्लाबो बिदि होनसेयावबो दिनै मानो होदिया जों बेखौ बुजिनांगौ दङ फारसेथिं जोंनि गेजेराव जायफोरनाखि इउपिपिएलनि कर्मकर्ताफोर बिथांमोननि गेजेरावबो गोबां मिसआन्डारस्टेन्डिं जालांबाय बिथांमोना दैदेनगिरिफोरजों मोजां गोरोबनानै थानो रोङाखिसै वार्कारफोरजों मोजां खालामनो रोङाखिसै बिपिएफआ बिराद सिगांनिफ्रायनो फुरा माने थाम टिम एकदमबारे बिथांमोना खामानि मावबाय थादों राजदुत लेभेलाव हाबबाय थादों खामानि मावबाय थादों नाथाय इउपिपिएलखौ इजि लादों इजि प्रसेस लादों मानो आरो बिथांमोना बिपिएफआ सिगाङावनो टिकेटनि थाखाय नाम फोसावना होखादों बिथांमोनखौ मावनो सुबिदा होदों नाथाय इउपिपिएलआ ओरैबायदि सर्ट टाइम फोसावना होबाय ना मावनो ना हाबनो जेबो हाला बेफोरबायदि मोनसे जाबाय आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे जाहोनफोर थाबावनो हागौ दा बाथ्राया नै बिसोर सिखारबाय दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ कुइसन खालामदों नोंथाङा मानो कुइसन खालामाखै होननानै जे दिनै बिपिएफआथ' बै माखासे जनगोष्ठीफोरनो एसटि होनांगौ बिथांमोना इस्ताहाराव लिरनानै दोनबाय बेखौ नोंथाङा मा बुंगोन होनना बुंदों नोंथाङा मा खालामगोन होनना बुंदों दा बिथांमोननि मावनाय मावैया बिथांमोननिसो बाथ्रासै बिथांमोना मावनो हागोन ना मावनो हाया आरो मावमारोबा बिसोर बिराद गिदिर मोनसे इसु फैगोन ना आरो बिथांमोनाबो गिनांगौ फैगोन सानसे समाव गथिखे बे आयदानि सायाव जायफोरनाखि गोजौआव थानानै खामानि मावदों दैदेनदों बिटिसिखौ सालायनो लादों बिथांमोना मिथिगौ बिथांमोना मावगोन नों सासे बुंनानै बाहाय जेबो जाया आरो बेखौ आं नोंथांमोन दिनै स्पस्ट खालामनानै होखागोन
थांनाय गोलाव समाव थांनाय 5 बोसोराव आङो दिनै सरकारनि गोबां माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ आं फोसावनानै होबाय बुंबाय आङो सरकारि जानाय बाथ्रा बुंबाय दाबो दा बिटिसि आव हारामा मोदारि सरकार फैबाय स' बिथांमोननि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायखौथ' आं रायजोफोरनि सिगाङाव आसि थुनानै होखानांगोन ना मा होनाङा नामा आं होगोन सरकारनिखौ जानानै आं होगोन नेक्स्टआव जुदि सोरबा सरकार फैबावोबा आरो बिनि खामानि मावनायखौथ' आं दिन्थिनानै होथारनांगोन ना बोरैथो आं लाखोमा दोननांगौ जाखो थ' बेनिखायनो दिनै सरकारा फैनानै सरकारा मा इनिसियेटिभ लादों मा मावदों मा जौगानाय खामानि मावदों बेखौथ' आं खिथानांगोन ना रायजो राजाफोरनि पिक्साराव दिन्थिनानै होनांगोन ना नंगौखौ नंगौ खिथानांगोन नङैखौ नंगौ मानो खिथानो थ' बेफोरखौ बुजिलायनांगौ जोंनि मानसिफ्रा गासैबो जों पलिटिकेलाइज जाजोब्बाय पलिटिकेलि नोजोरजों नायजोबनायनि थाखायनो जोंनि गेजेराव दाङाबाजि जानो नागिरो दिनै दैदेनगिरिफोरखौ नाय बिथांमोना दिनै बिपिएफआव सिट दं दिनै इउपिपिएलआव सिट दं दिनै बिजेपिआव सिट दं दिनै कंग्रेसआव सिट दं नाथाय जोंनि ग्रासरुट लेभेलाव गामि ओनसोलाव थानाय दैदेनगिरिफ्रासो गावजों गाव मोहेर दावहेर मोसा माबा माबि मै बायदि बेब'हार खालामनो नागिरदों बिराद गाज्रि थासारि जायो आरो बिदिजों नोंसिनि ओनसोला जौगानाय नङा जाय ओनसोलाव बेफोर थासारि सोमजियो बे ओनसोलाव खुनु जौगानाय नङा ना समाजनि हाबा हुखाफ्रा जौगागोन ना बै ओनसोलाव सोलोंथाइनि बेलायाव जौगागोन ना समाजखान्थिया बिथांमोनाव मोजां गोग्गो जागोन जेबो जानाय नङा बेफोरबायदिनि खाथिरावनो माने गावजों गाव बिभाजन लाबोलायगोन फाराग लाबोलायगोन दा ओंखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय नैबे बिटिआर इनफ'आ थांनाय 5 बोसोरावबो आं सरकारनि माखासे डेभेलपमेन्टखौ आं फोसावदों ओइबारबो जाय सरकाराव थाबाय बै सरकारनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायफोरखौथ' आं खिथानांगोन ना स' आं खिथागोन आरो आं फोरमायनानै होगोन बेनो आंनि माने मा होनना बुङो खर्तब्य आरोखि ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना जायखि राजखान्थि हान्जाफोराव मानो थादो आरो जायफोर दिनै जेनबाय बिथांमोना मानि थाखाय जेनबाय बिराद गिदिर मोनसे लेसन मोनबाय दा बेखौ लानानै बिथांमोना नेक्स्टनि थाखाय दानिफ्रायनो प्रिपारेसन जानो हासिगोन खालामनो हागोन बिर'धिता हिसाबै खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो दानि सरकाराबो मोजाङै जेफोरखौ लादों इनिसियेटिभ लादों बेफोरखौ मावफुंलांनो हाजोबगोन आरो दा 1500 कौटि राङा माने फैबाय होननानै बुंदों बेफोरखौ लानानै मोजां मावफुंनो हागोन जायखौ फुदि होदोंमोन बेखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनानै मावफुंलांनो हाथों आं बेखौनो आफा इसोरनाव मोननैबो राजखान्थि हान्जानि जानानै आर'ज गाबनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।